नोंथांमोना बयबो लैहोर लैहोर फैनानैहाय बे प्रग्रामखौ मेहेर गोनां खालामफैगोन होननानैहाय आसा खालामनाय थाबाय। गिबियाव रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासि हरग्रोनाय जाबाय। गोबावसिमोन भिडिअ लाबोयैया दिनैहाय नोंथांमोननो जेब्लानाखि कर्नाटक स्टेटनि सिङाव थायो नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां, बेनिखायनो आं नैबे भिडिअखौहाय नोंथांमोननो शेयार खालामनो होननानैहाय बानायनाय जाबाय। दा फैगौ एप्रिल 16 तारिखआवहाय बैसागुनि मुङैहाय फांसन बायदि प्रग्राम लानाय जादों। बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशना नोंथांमोना जायफ्रा गोसो गुदुं बैसागु फालियो नोंथांमोना बेयाव थांनानैहाय रंजाहैनो हागोन। दा आं खुनु गोरोन्थि गैथ'वा, थांगोन थाङा बोरैबाला सुटि मोनोब्ला थांनाय जागोन, सुटि मोनाब्लाथ' सहैनाया नङा। दिनखौहाय फैगौ एप्रिल 16 तारिखआव थि लानाय जाबाय। आङो खिन्थाहरखाबाय नोंथांमोननोहाय। ओमफ्राय जायफ्रा खाथि खाला दङ फैदो, नोंथांमोनाबो रंजाफैदो। आलासिफोरखौथ' दायो आङो जेबो खबर गैथ'वा, बेनो जागोन। दा जोंनि बड'लेण्डनिफ्राय थाफैलानाय खामानि मावनो फैलानाय गासैबो हौवा हिन्जाव थालागोन, रंजागोन बेयावनो बैसागुनि नामैहाय बड'लेण्ड गेस्ट हाउसआवनो। नोंथांमोना फैनो गोसोब्ला फैब्लानो जाबाय। 16 तारिखआवहाय फुंनिफ्रायनो जागोन, 10थासोनिफ्रायनो जागोन। बेयाव मोसानाय मुसुरनाय रंजानाय बैसागुनि मुङावहाय बेफोरबायदि जागोन। दा नोंथांमोना जायफ्रा गोसो गुदुं फैब्लानो जाबाय, रंजाफैब्लानो जाबाय बैसागुनि मुङावहाय। दा नोंथांमोनाथ' गामियाव थांनो हायाखिसै नालाय, सोरबाया थांबाय बैसागु रंजानो, सोरबाया थांनो हायाखिसै। थांनो हायै मानसिफ्रा बेयावनो रंजादा, आरामसे रंजा बाजा मोसा बेयावनो गोसो खुसि खालामदो, एन्जय खालामदो बैसागुनि मुङावहाय बेयावनो जायफ्रा थांनो हायासै। बेनिखायनो आङो नैबे भिडिअखौ बानायनानै नोंथांमोननोहाय खोन्थाहरनाय जाबाय। नोंथांमोना बयबो जायफ्रानाखि कर्नाटक स्टेटनि सिङाव थायो, बेंगलर एरियायाव थायो, नोंथांमोना बयबो लैहोर लैहोर फैनानैहाय बे प्रग्रामखौ मेहेर गोनां खालामफैगोन होननानैहाय आसा खालामनाय थाबाय। दा आङो लकेसनखौ डिसक्रिपसनाव होनानै दोनबाय, नोंथांमोना कपि खालामनानै सेभ खालामनानै लाखादो। दा बेनोसै भिडिअआ। ओमफ्राय आंनि रेस्टुरेन्टनि एसे ससे आं भिडिअ खेबलाबायनाय दङ, बेफोरखौ नायलांदो। ओमफ्राय आङो नोंथांमोनजों बेयावनो बिदाय लाबाय। जय बर' हारिनि।